बेबायदि बियाबाव जोङो दिनै 446सा न'खरनो 446 न'खरनो जोङो हानि फोरमान बिलाइ राननो थांगासिनो दं। फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 मायथाइनि दफा बायदि बा बिथोन बायदि रंजाथावना बाथ्राया जादों थांनाय 17 तारिखआव जोङो 10,840टा 10,048सा दा न'खरनो जोङो हानि फोरमान बिलाइ रानदों आरो बिनि अखानायैनो बाक्सायावबो जोङो 112टा न'खरनो हा रानदों। दिनै बिनिनो माखासे थालांनायखौ जोङो राननाय जादों। गतिके मानबगेत्र प्रमद बर' बिथांनि दैदेननाय, इउजि ब्रह्म सार बिथांनि दैदेननाय, रेंगोरा नार्जारि बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL दोलोआ BTC आव थानाय गासैबो जाति जनगोष्ठी बेवहाय मुसलमान, राजबंशी, सूत्रधर, गोरखा, आदिबासी, बर', राभा, गार' गासैबो जाति जनगोष्ठी मोनफ्रोमखौबो सरजाबफानानै जेसेबां मानि हानि जेंना बे हानि जेंनाखौ जोंनि सरकारनि दिनावनो 100% जोङो समाधान खालामनो थाखाय जोङो थियारि जादों आरो बिनि खामानिखौ जों मावजेनबाय। हाग्रामा बिथांनि दैदेननायाव 17 बोसोराव हाग्रामाया 15,000ल' 15,000ल' न'खरनो हानि फोरमान बिलाइखौ होनो हादोंमोन बा मियादि पाट्टा खालामना होनो हादोंमोन। किन्तु जोंनि मानबगेत्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो 1,06,000 न'खरनो जों दिनै अलरेडि हानि फोरमान बिलाइ आरो मियादि पाट्टाखौ जों बानायना होनो हाबाय। गतिके जोंहा जोंनि जा थांखिजों जोङो सरकार बानायदोंमोन बे थांखिखौ जोङो मावफुंगासिनो दङ। जायनि जाहोनाव गासैबो जाथियानो मुसलमानानो जा, हिन्दुआनो जा, ख्रिस्टानानो जा, जैन, सिख, बुद्धिस्ट गासैबो ज' जाजाय फैनानै दिनै प्रमद बर' बिथांखौ सापर्ट खालामफैदों आरो देग्लायनि जोंनि जा MP इलेक्सन बे MP इलेक्सनाव खुनु कन्टेस्ट गैयालासेनो जोङो 100% नोंथ' रावबो जाखाया माने माखासेखौ जोङो 10% 15% गालांनानै जोङो माने MP खौ देरहानो थांगासिनो दङ। 1,06,000 1,06,000 मानसिनो जोङो हानि फोरमान बिलाइखौ होबाय आरो मियादि पाट्टाखौ होबाय। सालाकाटा बियाबाव दिनै जोङो 441टा 446टा न'खरनो होदों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.